एसे मेंबाय मा मावना मेंखो ओइ थिथ' खालायनांगौ लेखा फराया नोंसोरो दालाय माथो जाखो बिमा बिफानि खोथा लाया अलसिया जानो नाङा ने गोदो लेखा फरायाखै नोंसोरो दालाय माथो जाखो खारखोमाग्रा नोंसोरो टिउसन लानो थिनबा दालाय माथो जाखो नोंसोरलाय मावना जानांबाय दानो मावनानै जानांबाय सोर फैयो दिनै सोर फैयो सोर आदामोन फैयो हेमन्त बिश्व शर्मा फैयो मा मावजेनखो मावबाय नै नाफ्रा गोलायबाय ओमफ्राय मा दं हायफाय नोङा हायफाय हायफाय मा दं ओइ बेदर मा लायनांगौमोन मा बेदर दं ए नाल' बिदिल' गावस्रा देलाया एसेबो मोजां मोनसोया नंगौ माथो रावबो प्लास्टिक लाबोआखै ए सिखावबो नोंसोरो ओइ सिखावसो नोंसोरो नंगौ आयै मासे दुखुथिया बेदर गैया मासे दुखुथिया जाखो बेदरसो नांगौमोन मिथिङाव बेदर गैया आयै अमा बेदरानो गैया बर'नि अमा बेदर माने गैयाबा थान्दा जायो नाजालाबो अमाया गरम नालाय ए जोङो जि गरम बारा गोजासै ने मेजेमफ्रा बारा जाबाय बेनि थाखायनो ना बानायदों ए अखा हाबाय अखा जा खस्थ' जाबाय नै बिटिआर दैया दिनैहाय जाजाले नै सिंमानि दोनहरनांबाय जमा खालायनांगौमोन जायगा दानस'नाया ओमफ्राय आराम खोबनांगौ बेस्राफोर नै अन्थाव बाथावनो साथा गैया नै टेबोलखौनो जाबखोना सिङाव थाबाय जोब्बाय नोंगौ रांजोंनो ओंखारगोन ओंखारदों मा ए ओंखाम ओंख्रिफ्रा नै हाबजोबसिगोन ना आलासिफ्रा थावा मोनजालांसिगोन दै हाबजोब्बाय हाबथोंसैहाय नै दैयाबो केरासिनसो मोननांबावो सायाव मोनामोन सिङाव जेरावबो उसुबिदा दे गानदो दे गैया ओइयाव बैनाव दं बैनाव नै प्लास्टिक गाननायसै दाना